नै हांसोआ गना होबाय फुजा हैनो नागिरदोंमोन गैसायाबा मोनला दाना थांनो रेडि जाखाजोब्बायमोन ड्रेस गानखाजोब्बाय नै स्कुटिखौ बरन खालामलायबायमोन नै हांहरदो होसो होसो मोनबोबाय नै दासो बेखौ बाव सोगोन लासै सालायला This is Sermanga. So logoफोर जों दा नै न'आव थांफिनगासिनो कुसुगावनिफ्राय न'आव सफैफिनबाय नै फुजा होना लाबोबाय गारिखौ सबाय बिमा जानला होदां नै मैया आरो दंबावो बैथिं आद्रा थाबाय अमा फिसा जानांगौ नै जासिगोन मास मोनसे मोननै उनाव जासिगोन गय बागान आं दा नै हांसो बिदै हांसो गनाय नायगासिनो आं नोंथांमोननो देखायगोन दाउदैया 10टा दङ ओमफ्राय दा गगोना गवाखैथाय नै हांसो बिदै बियो लोगोफोर बिमा फैथ'वाखै गदोंमोन दहाय जोंनिसो गुड मर्निं एभ्रिवान आं दा नै हांसो बिदै गनाय नायगासिनो नोंथांमोननो देखायगासिनो आङो मैया आं बेलासियाव नायबा गैयामोन ओमफ्राय दा फैखोना माखोथाय हांसो गगासिनो नै मोजां मोनो हांसो आं नै हांसोनि गग्रा बानायना होदों हांसो बिदै हांसोआ नै गनानै दैनानै गनानै थांबा नै खोबना गालांलै हांसो गनाय जायगाखौ नै अखा हाजानो गिनानै बिदि थिं खोबना होबाय गग्रा हांसोआ माबायदि गखांबा नै खोबनानै गालांलायो गावनि दाउदैखौ 10टा दाउदै दं बेयाव 10टा